लोरगी थिएटर ग्रुपनि नेहाथारि सन्जीब कुमार ब्रह्मनि खौरां मेल नैथि मैहुर इन्टारनेशनेल थिएटर फेस्टिवल 2023-24 द सेकेन्ड इन्टारनेशनेल थिएटर फेस्टिवल अफ बड'लेण्ड खुंनो थाखाय लाहार फाहार खालामदों। लोरगी थिएटर ग्रुपनि बानजायनायाव आरो बिटिआर सरकार आरो भारत सरकारनि नर्थ इस्ट जन कालचारेल सेन्टारनि हेफाजाबाव फैगौ जानुवारि दाननि 3 अक्ट'निफ्राय जानुवारि दाननि 10 अक्ट'सिम थुनफावथाय दिन्थिनो थाखाय क'क्राझार सहरनि साखाथियाव थानाय बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव थि खालामबाय। लोरगी थिएटर ग्रुपनि नेहाथारि सन्जीब कुमार ब्रह्मआ जोंनि खौरांनि गेजेरजों फोरमायो, बर' रावखौ सारा मुलुगावनो गोसारहोनो थाखाय बे थुनफावथाय दिन्थिफुंनाय हाबाफारिखौ लादों होननानै फोरमायो। मैहुर इन्टारनेशनेल थिएटर फेस्टिवलनि बे दिन्थिफुंनाय हाबाफारियाव गुबुन गुबुन जायगानि 40 राव हारि आरो हारिमु थुनफावथाय दिन्थिफुंनाय थागोन होननानै फोरमायबावो। खौरांगिरि मेलनि गेजेरजों मा बाथ्रा फोरमायखो आबुङै मिथिनानै लानि फै। गिबियावनो गासिबो मिडिया पार्सन नोंथांमोननिसिम फैगौ गोदान बोसोरनि गाहाम हामलायथि बावहरग्रोनाय जाहैबाय जोंनि लोरगी थिएटर ग्रुपनि फारसेनिफ्राय। आरो दिनै जोङो प्रेस मिट लिंहरनायनि खारनानो जाहैबाय जोंहा फैगौ 3 जानुवारिनिफ्राय 10 जानुवारिसिम जोंहा मैहुर इन्टारनेशनेल थिएटर फेस्टिवलनि नैथि खोन्दोआ जानो थांगासिनो दङ। दा बेनि थाखाय जोङो आंनि खाथियाव जोंना आफादगिरि मानगोनां चन्द्र ब्रह्म बिथां दङ आरो लोगोसे जोंनि रांगिरि बिथां बेथुम ब्रह्म बिथाङा दङ लोगोआव। दा थांनाय बोसोराव जोङो जानुवारि 28निफ्राय 3 फेब्रुवारिसिम जोङो माबा खालायदोंमोन, फार्स्ट गिबि मैहुर इन्टारनेशनेल थिएटर फेस्टिवल खुंनाय जादोंमोन आरो दा बेखौ खुंनाय जादोंमोन जोङो थांनाय बोसोराव बिटिआरनि सिनेमा एन्ड थिएटार बिफाननि हेफाजाबावनो आरो देग्लायबो जोङो बिटिआरनि सिनेमा एन्ड थिएटार बिफाननि हेफाजाब आरो सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि नर्थ इस्ट जन कालचार सेन्टार डिमापुरनि हेफाजाबाव जोङो एबार बे सेकेन्ड मैहुर इन्टारनेशनेल थिएटर फेस्टिवलखौ खुंनो थांगासिनो दङ। नैथि मैहुर हादर गेजेरारि थुनफावथाय फोरबो बेखौ जोङो एबार खुंनो लादों आरो बियो जायगा दाबनैयाव जागोन। एबार मोनसेया जाहैबाय जोङो क'क्राझार बड'फा कालचार कमप्लेक्सआव 3निफ्राय 9सिम जागोन आरो लोगोसे 9 आरो 10आव चिरांनि रौमारि अडिट'रियाम हलाव जागोन। साननैया 9 जानुवारियाव 9 आरो 10 जानुवारियाव आरो जोंनि जोबथा फोरबोआ 10 जानुवारियाव बेयावनो चिराङावनो जागोन। आरो बेवहाय जोंनि नैबे देग्लायनि नैथि मैहुर फेस्टिवलखौ बेखेवनायनि हाबाफारिया 3 जानुवारियाव जागोन जोंनिया। आरो बे बेखेवनाय हाबाफारियाव जोंहा बेखेवगिरि आलासि महरै नुजाफैगोन जोंहा नर्थ इस्ट कालचार सेन्टारनि मानगोनां डिरेक्टर संगीत नाटक एकाडेमि एवार्डि डक्टर प्रफुल्ल गगৈ सारा आरो लोगोसे गाहाय आलासि महरै जोंहा मानगोनां चिफ सारा थागोन। आरो जोङो देग्लायनि फेस्टिभेलाव मोनथाम गुबुन हादरनिफ्राय मोनथाम फावथाय फैदों। बेयाव जाहैबाय इंलेन्डनिफ्राय मोनसे फावथाय जोंनियाव लाइफ इज ए सार्कास बे फैदों। बे ओमफ्राय लोगोसे उरुगुवे साउथ आमेरिकानिफ्राय मोनसे वान्स ए हर्स होनाय मोनसे फावथाय बेवहाय फैगासिनो दं। आरो लोगोसे बांलादेशनिफ्राय मोनसे फावथाय फैदों केलांबार ट्राइबेल नाटक मोनसे ककबरक रावनि बे फावथाया जोंनाव दा फैगासिनो दङ। आरो लोगोसे जोंना जोंनि लोरगी थिएटर ग्रुपनिफ्राय बेखेवखालिनो जोंना जानो थांगासिनो दं साखन्द्रा मुंनि मोनसे फावथाय जानो थांगासिनो दङ। आरो बे जाहैबाय केशव मसाहारिनि लिरनाय आरो आंनि बिथोन होनायाव आरो लोगोसे जोंनाव रुपज्योति महन्तनि टेकनिकेल डिरेक्सनाव आरो लोगोसे जोंहा जोंनि बर'निनो सासे जाखांफुनाय बिथोनगिरि थुनफावथाय बिथोनगिरि सानसुमा बर'नि बिथोन होनायाव गरेस्वरनिफ्राय मोनसे नोजोर आलाबाव मोनसे फावथाय फैगोन। आरो लोगोसे पबित्र राभानि बिथोन होनायाव माल्टिलिंगुवेल मोनसे फावथाय, लोगोसे बादुंदुप्पा कला केन्द्रनि गवालपारानि बादुंदुप्पा कला केन्द्रनि मोनसे फावथाय राभा भाषानि बे फावथायाबो जोंनियाव दा दिन्थिजानो फैगासिनो दं। आरो लोगोसे डिब्रुगड़निफ्राय मोनसे फैगोन जोंहा फ्लेन्स टाइम फ्लेन्स गुनमणि बरुवानि बिथोन होनायाव गासै 10था फावथाया देग्लाय दिन्थिजागोन बे मैहुर इन्टारनेशनेल थिएटर फेस्टिभेलाव। दा बेखायनो जोङो नोंथांमोननि गेजेरजों जोङो बयखौबो रायजो राजा बिथांमोनखौ खावलायनो सानदों बयबो जाहाथे फैनानै जोंखौ हेफाजाब होफैयो, जाहाथे बयबो फैनानै नायलायलायो। जोङो टिकेट दोननाय जायाखै, बेबो टाइम मथे सिडिउल जोङो एडभार्टाइज नोंथांमोननि थ्रुयै मिथिहोनो सानदों। टाइमिंआ मोनाबिलियाव डाइरेक्ट 5टा सानफ्रोमबो 5टायाव जागोन आरो गिबि जोंनि इन'ग्रेसन प्रग्रामा जोंना 4:30 जागायगोन। आरो जोङो 4th डे खालि ब्रैथि सानखालि 7 जानुवारि 2024 सानडे गोलैयो। बे दिनाव जोंहा मोनसे सेमिनारबो दं। बे सेमिनारखौ जोंहा मदद खालामदेरदों बड'लेण्ड इउनिभारसिटिनि बड' डिपार्टमेन्टनिफ्राय बेखौ खुंनाय जादों। बेनि आइडियानो जाहैबाय सेमिनारनि आइडियानो जाहैबाय गोदान फावथाय मोनसे सावरायनाय दानि गोदान ड्रामा मोनसे सावरायनाय इंलिसाव मडार्न थियेटार डिसकासन। बेहाय पेपार विदालयनि इउनिभारसिटिनि
फक डिपार्टमेन्टनि डिन एबा ड्रामा डिपार्टमेन्टनि हेड अफ द डिपार्टमेन्ट बिथां डक्टर जगेन्द्र चौबे आरो गुवाहाटी इउनिभार्सिटिनि सासे सिनियर प्रफेसार जोंना आशा चौधुरी मेडाम फैगोन पेपारिटार हिसाबै दा बेवहाय सेमिनारावबो जों बयखौबो बाहागो लाफैनो खावलायो बिराद गोनांथार आरो जोङो इन्टारनेसनेल लेभेलनिफ्राय लाबोनानै सोरबाया मा बेनिफिट जादों होननो हागौ जों खिन्थु थांनाय बाराव जों फेस्टिभेल खालामनानै गोबां बेनिफिट मोन्दों जोङो मानो होनोबा जों बिसोरनिफ्राय गोबां टेकनिक सोलोंनानै लाखिनो हादों आरो बिथांमोना गोबां मा रोखोमै जोंनो फावथाय दिन्थिलांदों नेसनेल लेभेलानो जा जोंनि बुस्थुखौ जि बुस्थुखौ मोनाखै जोङो बेफोरखौ जोङो सोलोंनानै लाखिनो हादों आरो दा देग्लायबो जोङो बेखायनो आसा खालामदों गोजाननिफ्राय गोबां जुदा जुदा रोखोमनि नाटक पारफरमेन्स खालामनाय जायो आरो बिथांमोना बेखौ जों जाहाथे सोलोंनानै लाखिनाय लोगोसे गुबुननोबो जाहाथे फोरोंनो हायो बेखौ जाहाथे कन्टिनिउवासलि जाहाथे जों खुंलांबाय थानो हायो बे फेस्टिभेलखौ जों आसा खालायो आरो जोंखौ बेखौ सापर्ट होबाय थानायनि थाखाय आं गिबियावनो आं साबायखर बावनो सानो मानगोनां प्रमद बर' सारनिसिम बिटिआरनिसिम आरो लोगोसे आंनि डिपार्टमेन्टनि सिनेमा थियेटार डिपार्टमेन्टनि मानगोनां सेक्रेटारि जिताकानन्द हाजरिका सार आरो जइन्ट सेक्रेटारि मानगोनां फामि ब्रह्म मेडाम बिथांमोनखौबो आं साबायखर बावगोन स्पेसियेलि आङो साबायखर बावनो सानदों मानगोनां एमपि रोंगोरा नार्जारि सार बिथांनिसिम मानो होनबा बिथांनि हेफाजाबावनो जोङो सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिफ्रायबो स्पन्सर मोननो हादों दा नर्थ इस्टार्न कालचार सेन्टारनिफ्राय बिथांखौबो जों साबायखर बावो दा बिथांखौ जोंनियाव जोबनाय हाबाफारियाव बिथाङा थागोन आरो बेखेवनाय हाबाफारियाव जोंना मानगोनां चिफ साराबो गाहाय आलासि महरै थाफैगोन दा बेखौ जोङो नोंथांमोननि थ्रुयै आरोबाव आं खावलायनो सानदों जाहाथे बयबो फैनानै जोंखौ थुलुंगा होफैयो बेखौ खावलायबाय क'क्राझार आरो चिरां बे मोननै जायगायाव जागोन 9 आरो 10 तारिखआव चिराङाव जागोन 9 तारिखखालि बर' नाटक मोनसे जागोन आरो 10 तारिखआव बांलादेशनि मोनसे नाटक जागोन लोगोसे सागन्द्राखौ आरोबाव जों देखायबावनो सानदों आरो जोंहायनो चिराङाव दाबनै बेयाव गासै मोनथाम नाटकआ बेयाव जागोन आरो एसेनोसै सेरफांगुरि बाजार शोरुमा क्रिसमासनि दामाका अफार लाबोदों। क'क्राझार जिल्लानि सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजार शोरुमा 15 डिसेम्बरनिफ्राय 31 डिसेम्बरसिम क्रिसमास दामाका अफार आरो एक्सचेन्जनि खाबुफोर होगासिनो दङ। नोंथांमोना सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजार शोरुमजों लोगोसे कुसुगाव फेस्टिभ आउटलेट, सराइबिल फेस्टिभ आउटलेट, चिरां जिल्लानि सान्तिपुर फेस्टिभ आउटलेट आरो धुबरी जिल्लानि थामाहाट फेस्टिभ आउटलेट ब्रान्च शोरुमावबो खुंफुंजानाय क्रिसमास दामाका अफार एक्सचेन्जआव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनो फुंखा एन्टारप्राइज बाजार शोरुमा लोगोसे मोजां अफारफोरबो लाबोदों। बेफोरनो जाबाय 90% लन, गंनै हेलमेट फ्रि, केस होनानै बाइक बायगिरिफोरनो 1000 रां केसबेक हरफिननाय जागोन आरो क्रिसमास दामाका अफार एक्सचेन्जजों लोगोसे बाइक बायगिरिफोरनो गांसे ब्लेंकेट फ्रि हरफानाय जागोन। फुंखा एन्टारप्राइज बाजार शोरुमा आरो मोजां खाबुबो होबावदों। 500 रां होग्रोनानै गोसोबायदि बाइकखौ आवग्रिना दोननो हागोन आरो गासै गारिजों लोगोसे मोनफा मोनफायै एस्युड गिफ्ट हरनाय जागोन। आबुङै मिथिबावनो थाखाय 8158726656 आरो 9101547892 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।